Arsikat Constituency ni Club Co-ordination Committee ni Joint Convener Borongnang Muchang Indehori Jomitia Tai Members Borongnang Ramcharan Debbarma Bikram Debbarma Bishojit Debbarma Tai Rajeshwar Debbarma adong swng Pal Thanchake Tiprasaroni Thinangno Naharei Tiprasaroni Hamkraini Bagai Ongkhoroi Tini Moglam Tei Hasing Adisi Village ni Thei Thangjak Takhuk Diringko Debbarma ni Sajak Mamita Debbarma Ampra 12 class high school ni class 11 no room srenggi tongnai Bukhok Mamita Debbarma ni nogo thangai kha gnang maya gnang rok nogo thangai rang riwi chupa lekhe tai rangri riwi chupa ma karaibo tabuk ni jorao chere rokno bahaike hekjana mani chawoi thailai tongmani yakni katri na bagai kami o thangai awai mungni samung rok bo khlailai tongo Club Co-ordination Committee ni adongso जोंखा ओ एरियानि क्लाब कोअर्डिनेशन कमिटी नि पक्ष থেকে जों फालिमानि वेस्टार्न जोन खुवाई माने यां चिनि 24 रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सि नि आन्डाराव जे जों यां दैमा पारनि दंमानि अब जों बेलसरा यां मनाइसरा यां आमपुरा बर' मैदान बाइजाल सेंखारि सनखला जत खबै जों अरो क्लाब कोअर्डिनेशन कमिटी हिं खाजा दंगो ओंखाय अरो खनाखा आमपुराव आमपुरानि मगलामो कायसा खूब दुष्ट परिवार अब बनबुफा मताय चालां जाखा ओंखाय बुमा बाहाय संसार खानि बाङै ते आलका जागा मा गदालखा ओंखाय चराय अरो खरक ब्रै दंमा बा कनै बिनो आत्मीयसन सखा ते कनै अरो तंख आरो मिसे अक्रा मामिता ओ गाना बासदा ब क्लास 11 नो परि दंजाबो जाया सुगियानि बिसिम फानो ओंखाय जोंनि समाजाव उहायरखाय उंख्लाव क्लाय दंगाना जों बाहाखै किसा दे तिसालायमाना होय खाखागै जों क्लाब कोअर्डिनेशन कमिटी तरफ থেকে बनो किसा सुबा सुरा बाङै जों अरो फाइमानि ओंखाय सारसं दं तिनि जर फाइका ओंखाय महाय जे जोंथ' नुगसिनि एरिया रामचंद्रघाट दङ अनेक गरिब रक दङ ओंखाय सार सं जे बय पाइमिया जे परि माया रांकरि आपति रंसे चुबा ना ते अन्य दिक दिया बडे सुबाय दं ना चिनि बखा दङ जों जे सुबा मासा सुदु बय पायानि बा स्कुल इउनिफर्म ड्रेस पायानि बांया जों ते जेमन जायसुया थै थांखा श्राद्ध खायनानि नांखा बा असुसं थांखा खदगमा बिसना रखलाय दंखा रां पैसा करिनि बां डाक्टर नाय जुमिया बतरन जों सुबा नाय खाखायनि चिनि क्लाब कोअर्डिनेशन कमिटी है जों खालायखा इभेन अरो आमचायो जे मुसुर खाया उंलाय दंमानि पुनर खालाया मालमाता खायाखै दंलायमानि आबतिरनबो जों प्रोटेक्शन बाहाखे रमानो बतिरन खारनानि अब्बास बाहाखे खायमाना आबतिरनबो जों चाइतलाय दङ कारण मै गोथों र खायमेया खेतीबारि खायमेयाखै चिनि खेतनो जों चासबास खायमेयाखै चिनि अनेक खति दङ ओंखाय मै गोथों र आमचायो माथुयो आङो आबतिरन जों मालमाता खारगै जदि आबतिरन किसा अब्बास खायरमाला हाखै तुरुक सुदायरमाखै चिनि आमचायबो रां पैसा दि किसा गगनाय এবং साबसबिबो जों माथुनाय आबरहै जों किसा चाइतलाय दं दा अच्छा ओंखाय सारते किसा सोमो ताबो चिनि तिब्रा सावत सिक्ला रक बलाय न केफेक मानै चावै लामा करे तंबायखा सार आपनि पाइखाय न रक्ताम उद्योग नाहाका बा चिनि लुकुरंग न ताम कक खसानाय किसा साइखनारके ब्लायका अब न पहिला कासुलायनि हिनो जों ओ संस्था न सनालायमानि कोअर्डिनेशन कमिटी आर बनिसाय सिगां जेटा साइ थांमानि उ मुसुक मालमाता खानाय मोनबो जोंनि एडिशनल सि जों पहिला पांजेमानिनो बाहागै समाज न ड्राग्स फ्री खायमानाय এবং जुवा रक तीर रक ও জানদিবনরা বতির থেকে চিন বড়রন বাহাকাই শেখা গৈ তো ফেমানা এবং উচরাই রগনি মকল যাতে অকরা রকলাই না তুই আবো হায়া মানি রন নুগানা তুই বা সোয়া কেফে রগন লামারং যে অবং তলম বতিরন থেকে কাতেয়ানি বাগৈनो जों एवारनेस रखलाई लगी आबन থেকে जों कोअर्डिनेशन कमिटी है पाजिलाई दङ बसिचिनि मुटु এবং बनसि जों प्रायोरिटी मारनाय बसिचिनि पहिलानि साम आं उनखा आनि मुंखा इन्द्रहरि जमातिया
आं अरो आमचाइनि क्लाब कोअर्डिनेशन कमिटीनि जॉइंट कन्वेनर ओंखाय अरो जों खबर माइ फाइलिमानि आबोथ' जों सिगां सालायखा ओंखाय दा बर' बायबो जों गोदालसैखा ओंखाय जों अरो कमिटीनि जों कয়েকজनाव adong अरो सफायखा आसा